खुंगा 27थि अल इन्डिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ गाबोन जोंहा जोबथा बादायलायनाय, अर्थात ग्रेन्ड फाइनालि मेट्चआ जागोन आरो बेयावहाय मोननै गोख्रों दोलोआ बिथांमोना देरहाफैयै फैयै फाइनालाव फैनो हाबाय। बेनो जाबाय गसाइगाव स्पर्टस ग्लबेल स्पर्टस एकाडेमिनिफ्राय आरो अदालगुरिनिफ्राय इडेन एफसि, बे मोननै गोख्रों दोलोआ बाहागो लागोन। आरो बे बादायनायावहाय गासै आसाम आरो आसाम बाहेरनि गासै मोन गोख्रों 12था दोलोआ बाहागो लादोंमोन। बेंगलनिफ्रायबो बिथांमोना सनादुबि रुपालि क्लाब बे टिमा दंफैयोमोन। कार्बि आंलंनिफ्राय लांहिन तिनिआलि स्पर्टस एकाडेमिनिफ्राय बाहागो लादोंमोन आरो बेबायदिनो तिनिसुकियानिफ्राय बड'सा क्लाब बिथांमोना बाहागो लादोंमोन। आरो नैबे अदालगुरियाव थानाय जि 107थासो जोंहा क्लाबफोर दङ, बे क्लाबनिफ्राय जि बिथांमोना नैबे गल्ड कापआवहाय बाहागो मोननो थाखाय लिग गेलेयो, बे लिग गेलेनायावहाय बिथांमोना जि चेम्पियन जानानै थायो, चेम्पियन आरो रानार्स आप बिथांमोनखौ जों बाहागो होनाय जायो भेरगाव डिस्ट्रिक्ट आरो अदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय। आरो बेवहाय गासै मोनब्रै दोलो अदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय दङमोन। बेनो जाहैबाय दिमाकुसि अर्गेन क्लाब आरो कबिरालि आदिबासि एफसि, लोगोसे दैमालु क्लाब आरो इडेन एफसि, बे मोनब्रै दोलोआ बाहागो लादोंमोन। बिनिफ्राय इउनाइटेड चिरांनिफ्राय इउनाइटेड चिरां दुवार एफसि, बङाइगावनिफ्राय 11 स्टार, बेबायदि गुवाहाटीनिफ्राय आसाम पुलिस ब्लुस, बेखिनिया बाहागो लादोंमोन। थ' दिनै फैयै फैयै गाबोन जिहेथु फाइनाल जागोन आरो आं फोरमायखाबाय, बे फाइनालावहाय गसाइगाव ग्लबेल स्पर्टस एकाडेमि आरो इडेन एफसि बिथांमोना फाइनालाव सफैनो हादों, फाइनाल गेलेगोन। आरो आं खावलायदों बयबो रायजो राजाफोरखौ फैनानै खेलाखौ नायनो। खोब मोजां खेला जादों। आरो आङो दिनै साबायखर बावगोन जाय गेदेमा बिथांमोना नैबे खेलाखौ रायजोफोरनो नायनो थाखाय, रायजोफोरनो दिन्थिनो आरो गेदेर उद्देश्य लानानै गायसननानै गालांबाय। जोङो दिनै जारिमिनखौ बोदलानानै नायबा जों नुनो मोनो 1994 मायथाइयावहाय बे खेलाखौ गायसनजेननाय जादोंमोन, जे बड'फानि मुङाव खेला होनाय जादोंमोन। आरो बे खेलाया दिनै अल इन्डिया आरो बे मोनसे समावहाय इन्टारनेसनेल सारा बुहुमावनो नायजानाय बे खेला जाहैगोन, बेखौ जों मिजिंथियो आरो बेनि थाखाय जों नाजाबाय थादों। आथिखालाव बेयो अल इन्डिया हिसाबै बेयो गनायथि मोनबाय आरो बेखौ गेदेरथार माखासे थांखि लानानै गायसनगिबि गेदेमा बिथांमोना गायसनदोंमोन। बेवहाय जोङो मोन्थिनो मोनदों बिथांमोननिफ्राय गायसनगिबि आफादगिरि प्रदिप कुमार दैमारि दङ आरो लोगोसे गाहाय नेहाथारि राकेश बर' दङ आरो बेबायदिनो फाउन्डार मेम्बार्स गोबां दङ, सामुल दैमारि बिथांजों लोगोसे रामेस्वर बर' आबौ बिथांमोना दिनै बिथाङा रुंसारि जालांबाय। बेबायदिनो लोगोसे गुबुन माहारिफोरबो दङमोन, बिथांमोना माखासे गेदेरथार थांखि उद्देश्य लानानै बे खेलाखौ गायसनदोंमोन। बिथांमोना जोंनो फोरमायदों बड'फाया जि बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन गोग्लैसोनाय माहारि बिथांमोननि जि मोनथायनि थाखाय जुजिनानै जि मोनसे सान्थौ सानस्रि जोंनो सोरां लामा मोननायनि जे मोनसे लामा जि जोंनो दिन्थिनानै गालांबाय, लिभ एन्ड लेट लिभ, थांनानै था आरो थांनानै थानो हो, बे सान्थौखौ लानानै बिथाङा जिहेथु सोमावसारदोंमोन। आरो बे हिसाबै दिनै बर'फोरा बिथांनि सान्थौ सानस्रिखौ लाना सोमावसारनानै दिनै बिएसि बिटिसि आरो बिटिआर एकर्ड खालामनानै दिनै जोङो एसेबाबो जोङो मोनसे थेलेबलेब पलिटिकेल एरेन्जमेन्ट जोङो जुग्राफिकेल बाउन्डारि जों मोननो हादों। आरो बेजों जों दिनै बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियाबो दिनै निस्सय आगानसेबाबो जौगानो हादों। बिनि लामा सामानिफ्राय लानानै समाजारि गोबां बिथिङाव जौगानाय, राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय दिनै जोङो एसेबाबो जोङो लामा मोननो हादों। आरो बेखौनो अरायथा खालामनो थाखाय गेदेमा गायसनगिबि बिथांमोना थांखि लानानै बे खेलाखौ होजेनदोंमोन 1994आव, बे बाथ्राखौ बुंदों। आरो बेजों लोगोसे जोंहा जि ओनसोलाव क्लाबफोर दङ, बे क्लाबफोरखौ फोथांनाय आरो बिथांमोनखौ जौगाहोनाय आरो गेलेनायावहाय मोनसे जांख्रिथाय लाबोनाय, गेलेनायनि गेजेरजों जोङो गावखौ बुहुमाव सिनायथि होनाय, बे मोनसे उद्देश्य दङमोन, बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों। आरो गेलेनायनि गेजेरजों बे ओनसोलाव बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिफोरखौबो खौसेयै जोङो रंजानायनि गेजेरजों खौसे खालामनानै गावजों गाव अनलायनायखौ खाथि खालामनानै जोङो माने गोजोन खौसेथि जौगानाय बे थांखिखौ लानानै गायसनदों होननानै बुंदों। आं बिनि थाखायनो बे गेदेरथार थांखि उद्देश्य लानानै जाय गेदेमा बिथांमोना आदा प्रदिप कुमार दैमारि, राकेश बर', रामेस्वर बर', बेबायदिनो आरो गुबुन माखासे गुबुन माहारिनि सोद्रोमाफोरबो दंबावो, बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो रायजो राजाखौ खावलायदों बे खेलाखौ रायजो राजानि जों खेला खालामनानै मोनसे आयदा हिसाबै जों लानानै बिनि गेजेरजों जों गेलेनायखौ जांख्रि खांहोनानै। जोङो दिनै जोंनि इयुन फंबाय बिनानाव बिथांमोनखौ जोङो हौवासायानो होन, हिन्जावसाफोरानो होन, not only football, जोङो गुबुन गुबुन आर्सारि, बेबायदिनो जोङो लं जाम्प, हाइ जाम्प, बेबायदिनो गुबुन बेडमिन्टन, क्रिकेट, बेबायदिनो भलिबल, बेबायदि गुबुन गुबुन बिथिङावबो बेजों लोगोसे जों मोनसे एवेकेनिं, फोजाखांनाय जों लाबोनो हागोन, बेखौ मिजिंथिदों। आरो दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ, गेलेनाया दिनै जास्ट जोङो गावनि देहाखौ राफोद खालामनो टाइम पास बायदि नंलिया, बे दिनै केरियार जाफैबाय। मानोना गेलेनायनि जुगिदि जोङो दिनै सासे मोजां गेलेगिरिया गावनि जिउ खुंनायनि लामा मोनो, गोबां थाखा फैसा खामायनो हायो, थांनानै थानायनि लामा मोनो। दा बेखायनो आं खावलायदों, जोंनि रायजो राजाया बे नैबे खेलाखौ, नैबे जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप जि टुर्नामेन्ट, बे टुर्नामेन्टनि जुगिदिनो बिभिन्न गुबुन गुबुन बिथिङाव जोङो जोंनि इयुन जोलैफोरखौ मदद खालामनानै, थुलुंगा होनानै, गेलेहोनानै जों बिथांमोननि जिउ लामा जोङो दिन्थिनो हागोन, बेखौ मिजिंथियो। उदालगुरि जिल्ला स्पर्टस एस'सियेसन आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जि गल्ड काप, बे गल्ड कापआ थांनाय 6 नभेम्बरनिफ्राय फैयै फैयै नै गाबोन 19 नभेम्बराव फाइनेल गेलेनाय जागोन, फाइनेल बादायलायनाय। आरो बे फाइनेल बादायलायनायाव मोननै गोख्रों दोलोआ बाहागो लादों। उदालगुरि जिल्लानिनो इडेन एफसि होननाय मोनसे गोख्रों दोलो आरो बिनि हेंथायै गेलेगोन ग्लबेल स्पर्टस एकाडेमि गसाइगावनि। आरो बे मोननै दोलोनि गेजेराव गोख्रों बादायलायनाया जागोन। आरो बे फैगो गाबोननि जि जोबथा गेलेनाय बा फाइनेल गेलेनाय, बे फाइनेल गेलेनायनि थाखाय दिनै बेयाव गोबां रेडि खालामनाय जादों। गाबोननि जाहाथे हाबाफारिया मोजाङै जाफुङो, बिनि थाखाय जोङो गोबां हाबाफारिफोर लानाय जादों। बेयाव 12 बाजिनिफ्रायनो जोंहा मोसानाय, रोजाबनाय बेबायदि हाबाफारिफोर थागोन। आरो गेलेनाय नि बादायलायनायाव गाबोननि गाहाय आलासि महरै बिटिआरनि चिफ प्रमद बर' मानाव गेदेर बिथां थागोन, डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी मानाव गेदेर बिथाङाबो थागोन। आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बेयाव बाहागो लागोन। आरो बिटिआरनि जिमानखिनि इएमफोर दङ आरो आसामनि केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथाङाबो बेयाव बाहागो लानायनि खोथा। आरो बेबायदिनो गोबां सुबुंफोरा बेयाव गिदिर गोलाव, बिटिआरनि गिदिर गोलाव बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे उदालगुरिनि जोङो आसा खालामदों, उदालगुरिनिल' नङा, उदालगुरिनि खाथि खाला थानाय बाक्सा, सुनितपुर बेफोरनिफ्रायबो बेयाव फैनानै गाबोननि हाबाफारियाव फैनानै बाहागो लाफैगोनखौ जों मिजिंथिदों। आरो जोङो बेखौनो खावलायदों, जोङो आर'ज खालामदों, जाहाथे गाबोननि फाइनेल गेमा मोजाङै जाफुङो। बिनि थाखाय गासैबो रायजो राजाया फैनानै बेयाव बाहागो लाफैनांगोन। मानो होनोबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म होननानै बुङोबा बड'नि बिफा आरो बिथांनि जि मावनाय दांनाय, बिथांनि जि सोमावसारनाय आरो बिथांनि जि सान्थौ सानस्रि, दा बिथांनि सान्थौ सानस्रिजों जोङो आवगायलांनायनि थाखायनो दिनै जोङो नैबे अबस्थासिम सफैनो हादों बर'फ्रा। आरो बेजों लोगोसे नैबे ओनसोलाव थानाय गासैबो सुबुंफ्रा बे नैबे अबस्थासिम सफैनो हादों। दा बिनिखायनो बिथांखौ अनसायनानै बा बिथांनि खेलाखौ अनसायनानै जोङो बयबो बेयाव बाहागो लाफैनांगौ, अंशग्रहन खालामफैनांगौ। जोङो बेखौ रिकुवेस्ट खालामदो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि जानानै। बड'फाया मोनसेल' खोथाखौ सानदोंमोन, जाहाथे बेयाव बर'फोरा जौगानायजों लोगोसे, ट्राइबेलफोरा जौगानायजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो बेयाव ज'है थांनानै थानांगौ। आरो बिथांनि मट'आनो बेनोमोन, "लिभ एन्ड लेट लिभ", थांनानै था आरो थांनानै थानो हो। दा बेनिखायनो खेलानि जुगै जिहेथु गासैबो खौसेथिया फैयो गुबुन गुबुन।